खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसाम एक्साइज डिपार्टमेन्टआ दुर्गा फुजानि दशमी अदेबानि 15 अक्ट'बराव गुवाहाटीआव ड्राइ डे फोसावबाय। बे सानाव गासैबो जौ दखान आरो बारफोरा कामरुप मेट्र'पलिटान जिल्लायाव 15 अक्ट'बराव बन्द थाजोबगोन। बेनि अनगायैबो डिब्रुगड़नि डिपुटि कमिशनार पल्लव गपाल साहा बिथाङाबो 14 आरो 15 अक्ट'बर दुर्गा फुजानि विजया दशमी सानाव ड्राइ डेखौ फोसावबाय। दुर्गा बिमानि मुर्तिखौ दैयाव फोजावहरजासिम बे ड्राइ डेआ थागोन। ड्राइ डेनि आयेनखौ सिफायोब्ला एक्साइज ल'नि सिङाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। दुर्गा फुजानि समाव लामा जाब्रबथाय जानायाव खमावबो 3 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। 3नि मादाव 2 बर', मुंफोरा फारियै निजोम बसुमतारी आरो रातुल मुसाहारि। बे जाथाया मोनाबिलि समाव बङाइगावआव जादों। गंसे ट्रेक्टर आरो बाइकजों सौदावलायनायावनो बाइकआव गाखोनाय निजोम बसुमतारी आरो रातुल मुसाहारि सानैनिबो जिउ खहा जादों। सानैखौबो बङाइगाव कलेजनि फरायसामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन मोनसे जाथाया गलाघाटनि ढेकियाल ओनसोलाव जादों। एक्सिडेन्टजों जिउ गोमानायनि मुङा दिफुर दास। फोरमायथिनाय बायदिब्ला गोख्रै खारबोनाय गंसे गारिया बिथां दिफुर दासखौ सौख्रांलांदों। बेयावनो बिथांनि जिउ खहा जादों। फोरमायथिनाय दुर्गा फुजानि समाव बांद्राय गोख्रै गारि सालायनाय आरो जौ लोंनानै गारि सालायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायहरदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बीजेपी दोलोआव थानानै रावबो बीजेपी दोलोनि बेरेखायै बिसायख'थि गेलेनो हाया। अदेबानि 58 नं तामुलपुर बियाबाव बारग' एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङा बिसायख'थि गेलेनो हानाय नङा। बे रावखौ बुंथियो बिश्वजित दैमारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बीजेपी दोलोआव थानानै जुदि बीजेपीनि हेंथायै बिसायख'थि गेलेयो अब्ला बिजाथिया गावनो दोलोनिफ्राय ओंखारनांगौ, नङाब्ला दोलोआ बेखौ एरख'गोन होननानै बुंथियो बिथां बिश्वजित दैमारिया। बाक्सा जिल्लानि खुमुरि खाथियाव खुंफुंनाय दुर्गा फुजायाव बाहागो लानानै आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथियोदि बीजेपी दोलोआ बिजाथि फसंनायनि थांखि गैयाब्ला बेवहाय रावबो बीजेपी दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो हाया। थिग बेबायदिनो 58 नं तामुलपुर बियाबखौ इउपिपिएल दोलोनो एंगारनानै होनाय जादों। बेवहाय बीजेपी दोलोआव थानानै रावबो बिसायख'थि गेलेनो हानाय नङा आरो जायफोर बीजेपी दोलोआव थानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों बिथांमोनहा 16 अक्ट'बरनि गेजेरावनो नमिनेशन होनायखौ बोखांनानै लाफिननो नांगोन आरो बोखांनानै लायाब्ला बीजेपी दोलोआ बिथांमोननि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानैबो फोरमायथियो बिश्वजित दैमारि बिथाङा। भारतनि बारग' गाहाय मन्थ्रि मनमोहन सिंह बिथाङा हरखाबै देहा लोरबां जानाय आरो लोमजानायनि थाखाय देहाया गाज्रि थासारियाव गोग्लैदों, जायनि थाखाय बिथांखौ अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस एम्स दिल्लीआव थिसननो गोनां जादों। कंग्रेसनि दैदेनगिरि मनमोहन सिंह बिथाङा 89 बोसोर बैसोनि जाबाय। हरखाबै देहा गाज्रि जानायनि जाहोनाव एम्स देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव मोजां फाहामथाय होनायाव बिथांनि देहाखौ दा मोजाङाव फैबाय होननानै एम्स देहा फाहामसालिनि अफिसियेलफोरा फोरमायथिदों। लोगोसे बेखौबो मिथिहोबावदों दि एम्सनि डक्टर नितिश नायकनि टीमआ बिथांखौ फाहामथाय होनाय आरो नोजोर लाखिनाय खामानिखौ मावगासिनो दङ। दुर्गा फुजानि खाबु लानानै दाखाथिफोरा दासान्दि लुथिनाय खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि काछार जिल्लानि खाथिगरा गामियाव दाखाथिफोरा सिलाइ दिन्थिनानै लुथिनानै लांबाय नोगोद 7 लाख रांजों लोगोसे गोबां बिबांनि सना रुफा। सा 20-25सो हाथियार लानाय दाखाथिफोरा बिदा फंबाय बिप्लब कुमार मालाकार आरो बिनय कुमार मालाकारनि न'आव लुथिदों। फालांगिरि सानै बिदा फंबायनि न'आव दाखाथिफोरा हाथियारजों सिगि सग' खालामनानै बिप्लब कुमार मालाकारनि न'निफ्राय 3 लाख रांजों लोगोसे सना रुफा लुथिदों आरो बिनय कुमार मालाकारनि न'निफ्राय नोगोद 4 लाख रांजों लोगोसे सना रुफा लुथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथिफोरा न'नि ग्रिल आरो दरजा सिफायनानै मोनानि समखौ खाबु लानानै बे लुथिनाय जाथायखौ मावदों। लोगोसे लुथिखांनायनि उनाव बिनय कुमार मालाकारनि मेजिक गारिखौबो लांफादों। उनाव अखानायै मेजिक गारिखौ गामि खाथिनि लामानिफ्राय मोनफिननो हादों। बे लुथिनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दाखाथिफोरनि सासेखौबो दासिमबो पुलिसा हमनो हाथ'नाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोखौ थगायनायनि थाखायनो इमानुएल मुसाहारिनाव फाब नांदों बेखौ बुंथियो 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि महरै गसंनाय गणेश कछारी बिथाङा बुंथिदों दि थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बिजेपि दोलोआ बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारीखौ हाइजेक खालामदोंमोन आरो बे हाइजेक खालामनाया बिजेपिनि इमानुएल मुसाहारियानो खालामदोंमोन, जायजों 58 नं तामुलपुर बियाबाव बिपिएफनि बिजाथि गैयैयाव दोलोनि सिङाव आरो रायजो राजानि गेजेराव गुलुं गुजुं जानो गोनां जादोंमोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बिनि अनगायैबो बिसायख'थिनि सिगां इमानुएल मुसाहारिया बिपिएफ दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव थांदोंमोन।
जायनि थाखाय मोनथाम बियाबाव BPF दोलोआ खम भट मोननानै जेननो गोनां जादोंमोन आरो BPF दोलोआ सोरखार दानो हायाखैमोन होननानै फोरमायथियो बिथां गणेश कछारिया। बेफोर गासैनिबो फाबानै इमानुएल मोसाहारिनाव नांदों, बेनिखायनो BJPनिफ्राय टिकेट मोनालासे उदां बिजाथि महरैसो गसंनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे सिगांनि समाव इमानुएल मोसाहारिया हाग्रामा महिलारिखौ गाज्रि रावै सोंखारियोमोन, नाथाय दा प्रमद बर' बिथांखौ सोंखारिनानै हाग्रामा महिलारिजों गोरोबफिननो नाजादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो जायनाखि BPF दोलोनिफ्राय 58 नं विधानसभा बियाबाव रावबो बिजाथि फसङाखै, बेनिखायनो BPF दोलोनि मददगिरिफोर आरो भटार्सफोरखौ खौसे खालामनानै लाखिनो थाखाय उदां बिजाथि महरै गसंनो गोनां जादों होननानै फोरमायथियो गणेश कछारि बिथाङा। आरो बेयाव हाग्रामा महिलारिया जेबो हेंथाबो होआखै आरो मददबो होआखै होननानै बुंथियो। तामुलपुरनि मोनब्रै ब्लक कमिटि आरो तामुलपुर जिल्ला कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मदद होदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि गैयालासे 58 नं तामुलपुर बियाबाव BPF दोलोनि सावगारि बाहायनानैनो 46 रोजानि बांसिन भट मोननो हादोंमोन। बे बाराव BPFनि सावगारि गैया, नाथाय बिजाथि दङ, बेनिखायनो 60 रोजानिबो बांसिन भट मोननो हागोन होननानै दाबि खालामो बिथां गणेश कछारिया। आरो देरहाब्लाबो जेनब्लाबो BPF दोलोजोंनो थागोन, मानोना गासैबो देहा मोदोम थै मेलेमावनो BPF दोलो दं होननानैबो फोरमायथिबावो गणेश कछारि बिथाङा। मोनसे गिख्रंथाव बास एक्सिडेन्टजों सा 32 सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया नेपालनि मुगु जिल्लायाव जादों। बासआ नेपालगन्जनिफ्राय गामगादिसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो पिनाझायारि दैमा जाय लामानिफ्राय 300 मिटार गाहायाव बेयाव बासआ गोग्लैहैदों आरो बे जाथायजों बासआव थानाय सा 32 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां दावबायारिफोरानो जोखोम जादों। खौरांनि बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। रिपर्टनि बायदिब्ला गोख्रै खारबाय थानाय समावनो बासनि सिगांनि मोनसे टायारा पांचार जानानै बेलेन्स गोमानायाव हाजोनि लामानिफ्राय 300 मिटार गाहायाव थानाय पिनाझायारि दैमायाव गोग्लैहैदों आरो बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। जाथाय जानायखौ खौरां मोननानै नेपाल आर्मिया रैखाथि खालामनाय हाबाफारिखौ मावहैदों। खौरांनि बायदिब्ला बासाव थानाय बांसिन दावबायारिफोरानो दुर्गा फुजानि विजया दशमीखौ फालिनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गावगाबागाव न' फारसे फैदोंमोन। रमान हांखो सोमावसारनायनि थाखाय जोबथेसालियाव थांनो गोनां जानाय अंगद चौधुरी बिथाङा जोबथा हां लाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि रमान हांखो सोमावसारनानै जोबथेसालियाव थांनो गोनां जानाय अंगद चौधुरी बिथाङा 79 बोसोर बैसोआव मैया जोबथा हां लाबाय। रुंसारि जानाय समाव बिथाङा बिसि, फिसाजो सानै, फिसाज्ला सासे, बिजामादै सासे आरो फिसौज्ला सानैखौ बे संसाराव गालांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', दि बड'नि गाहाय सुजुगिरि मृदुल बसुमतारी, सुजुगिरि बलेन्द्र बर' आरो बेनि अनगायैबो माखासे बिथांमोनहा नुजाथिहैनानै जोबथा बिदायखौ हैदों। म्यानमार हादराव थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्रायनो मिलिटारि रुल जादोंमोन। जेब्लानिफ्राय म्यानमार हादराव मिलिटारि रुल जादों अब्लानिफ्रायनो म्यानमार हादराव दावराव दावसिया जोबनो थाङाखै। म्यानमारनि मिलिटारि जुन्टा ट्रुपनि अत्याचारखौ थावरिनो हायियाव माखासे हाथियार दैग्रा आफाद जोनोम जादों। बेनि मादाव पिपल्स डिफेन्स फ्रन्ट PDFआबो मोनसे। जुन्टा ट्रुप्सआ PDFनि सोद्रोमाफोरखौ नागिरनानै अपारेसन खालामनो थांदोंमोन। बेयावनो PDFनि सोद्रोमाफोरा हा सिङाव बम फबनानै दोनदोंमोन, जायजों मिलिटारि जुन्टा ट्रुप्सनि सा 30आ बम बेरनायजों थैनो गोनां जादों। सा 30नि मादाव सासे कामान्डारबो दंफायोमोन। बिथांमोनहा गं 23 कनभय लानानै सागें ओनसोलाव अपारेसन खालामनो थांदोंमोन। बेयावनो बे जाथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला मिलिटारि जुन्टा ट्रुप्सआ दिनैसिम सा 2500निबो बांसिन सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारबाय। बेनि अनगायैबो लुथिनाय जाथाय खालामनायनिबो रिपर्टआव मोननाय जादों। बेराफारसेथिं सुबुंफोरनि सायाव बेबायदि इनाय खालामनायनि थाखायनो बिथांमोननि अदेबानि मिलिटारि जुन्टा ट्रुप्सनि सा 1500सोआ थांनाय दान मोनब्रैनि गेजेरावनो गावथारजानायनिबो रिपर्ट मोनदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।